जों दिनै गुवाहाटी डिस्ट्रिक्ट नि YTF जत जोंनि YTF डिस्ट्रिक्ट कमिटि जत ब्लकनि गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि आन्डाराव जे ब्लक कमिटि जत दिनै ब्लक प्रेसिडेन्ट्स एक्जिक्यूटिव मेम्बार्स सब दिनै प्रेजेन्ट दङ जों दिनै प्रेस कन्फरेन्स नि बागै मा फाइलमान इनके कायसा कारण न मियाबो जत नुकना जे दिनै बुबाग्रा लगे दिनै DDADC नि अनरेबल CEM बथांगा DM बाय मालायना बागै गोबां मा कगनातै चिन प्रसाने हामक्रायनि बागै सानानि बागै मालायना थांमानि DM बुबाग्रा बाय मालायना सयलिया गावबा हायखौ जों खागाजे बुबाग्रा थांगाय एक मास दरे DM नो बार कल खायगा बो DM बुबाग्रानि कल रिसीव खाया अंके नंबर बो ब्लॉक खाय होइनि खनाव केमियाव के यगनि आंनि बुबाग्रा बनो बिनि क्वार्टर मालायना थांगा थांमानि से गेट जरा थांगा अंके नो DM मालायना सयलिया फार्स्ट के सावो दंगो हायपन मालायना मुजुया अलोके साफि गाताइसा क्वार्टर करहिने अमा हायखाय जेने बुबाग्रानो डिसरेस्पेक्ट लायका जेने ऑनरेबल CM नो बो रेस्पेक्ट रिलिया हायनि बागे जों YTF तिने और कुथुम लायका जेने मुचुमान इंका मनो 96 आवर्स नि बिसिङो और DM नो अ जागानि कन्ट्रि मार हनाय और नि कुटुलि मार हनाय जदि नो या हंखा के 96 आवर्स नि परे चिनि YTF एक्शन नानाय गुवाहाटी डिस्ट्रिक्ट नि आन्डारो जत चिनि ऑफिस तमानी ब्लॉक तमानी जत एडमिनिस्ट्रेटिव ऑफिस नो जों तालारि नाय जेसे जराते बनो रहयाते जों तालारि तन्नाय आबोनि परेबो जरिसे बनो रहरि आं दं हांखांके जों तेबो एक्शन कटन नानायनि जों YTF कक सामलायजा जिनि सेंट्रल प्रेसिडेंट सर सुरेश देबबर्मा बो कक सालायजा बेचिनि फाइनल कक मनो तनाय 96 आवर्स नि बिसिङो बनो दिनै गुवाहाटी डिस्ट्रिक्ट होयजे सरे मार हनाय बनो तम एक्शन नाजानाय नाजागे आबुलन बेपार हेबन गुवाहाटी डिस्ट्रिक्ट जों बनो तनि नाम चुंलिया 96 आवर्स नि परे फानस जनो बनो अ जागानि नरजाय आं खांके आबो चिनि एक्शन कटन नाजानाय हामबाय